खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोंस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न बरायना लानाय जाबाय न ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा ब्लग भिडिअ बानाया एसे गोबाव जाबायमोनहाय ओमफ्राय नै दिनैसो फिसा सा ब्लग भिडिअ लानानै फैदों न जेरै सना दुंख्लो जोङो दायो माबायाव थांगासिनो पस्ट अफिसाव थांगासिनो फैसा दोननो थांदों आरो ओमफ्रायथ' जों थाङाबाबो जागौमोन मुथु उन्था थाङाबाबो जागौमोन ओमफ्राय दा जिरि सनाया सान्दुं गोसाजों लाबजों न'आव बिदिनो थानो बानाय माने खायसे खालामबाय थानायखाय बेरायथ'थ' थांस्रानोसै होननानै नै दायो थांगासिनो आरो ओमफ्राय गारि गाखोनो मोननायखाय मोजां ओमफ्राय बेखौनो मेम'रि दोनथ'थ' भिडिअ बानायलांगोन ओमफ्राय दा उनावहाय आङो जिरि सनानो जाग्रा बुस्थु बानायनो नागिरदों बेफोरखौबो भिडिअ बानायगोन माने जोंहा जिरि सनानो ओंखाम दौबायमोनबाबो दायो ओंखाम दौनाय जाया नालाय बेनो माथ्र दै ओरि अआरएस ओरि बेफोरबायदि दौबाय थायो आरो ओमफ्राय जाग्रा बुस्थु बिस्कुटफोर होयो बारा जाया बियो ओमफ्राय आं बेनो बेलेग बुस्थु बानायनानै होनो नागिरदों बेफोरखौ भिडिअ बानायनोसै आरो जायफ्रा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जाजासिम नायलांबानो जाबाय हाय न जिरि सना दे माखौबा बुंबा बुंदो दे दें दां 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 ना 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 टुकुदुं दुं दुं टुकुदुं दुं दुं कारेन्ट दङबाथ' थागोन सफैलायबाय जोंहा नै जोङो फैसाखौ दोनखांबाय नै ओमफ्राय दायो जोङो थांसै हा सार्टिफिकेटखौबो मोनबाय दिनैसो मोनथ'वाखैमोन ओमफ्राय मास मोनथाम जागायजेनबाय आरो ना बेखौनो लानो नागिरदों दे ला दे नोंनि गोसोआनो अरायबो सान्थि जाथों दे जिबाथाय गैला जों फैसा मोनला जिरि सना आंनि माइनाव नै जाहा जिरि सनाया बाजाबाय न बाजादो नै बाजारा मेथाइ खनगासिनो जिरि सनाया दे खन दे खन दे सना दे दे बुम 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 गोलोमदैखौनो जोङो बर' बाजाराव थांनाया न'आव मोनफैबाय ओमफ्राय दायो जिरि सनानि जाग्रा बुस्थु बानायनोसै आङो दहाय बानायगोन होननानै एसे खोन्थाज्रिदलांदोंमोन ओमफ्राय दायो बानायनोसै आरोना फार्स्ट टाइम नोंनो जाग्रा बुस्थु बानायनोसै आं दै न सा फुवा सोमबाय माथो जागोन ना जाया नोंलाय दे मोसा दे मोसा मोसा दे नैयाव दुदा होन नै दुदा
Không này Không ai nè. Đi. Đi là nó nè. lên vào đây làm Phải, mấy nó phải. Mai udah? Mai udah dengar? Sana. Mai udah? Mami udah? Anh lắm udah. Rasa. Kudus kan? Menjadikan. Menjadikan mama. Elah. Mana? Cing. Hey. Daddy. Ăn dần là anh lấy đâu? Betul. Ai nang baru. Saya suka you be my fox ya. Daddy. Tung. Wah, Wah, no. Tamam cek. Bye dede sana. Bye. Bye. Jangan ini mata kolotinu aku ini mam jangan itu. Hey. Kita. Ya wabat kon silang mau deh. Coba. Saya sama sini. Ting. Bye. Bye.